सोलिबाय थानाय एप्रिलनि 30 तारिखनि सानाव बिग्राय ब्रह्म फुंजा फंबाय गुवाहाटीनि जोबथेसालि सिङाव फैनानै दसे सम गावसिनि गारांजों दसे सम एक्शन टिभिफोरनो गोजोनग्लाय होनो थाखाय बिथांमोना फैगासिनो आरो जायफोर बागुरुम्बा मोसानानै बर' माहारिनि गेजेराव जोबथेसालि सिङाव एक्शन टिभिफोरनो दसे सम मोसानानै गोजोनग्लाय होनो थाखाय गरायसर हालामनिफ्राय फैनो थाखाय रेडि जानानै दं। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो। नैबे सोलिबाय थानाय एप्रिलनि दिनै 23 तारिख नैबे 30 तारिख एप्रिलनि बे सानाव गुवाहाटी जोबथेसालियाव एक्शन टिभिफ्रा बोसोर बोसोर थानाय बिथांमोननि खाथियाव जोंनि बर' माहारिनि बागुरुम्बा मोसानाय गरायसर हालामनिफ्राय मोसाखावरिफ्रा दान्दिसे सम मोसानो थाखाय 30 तारिखनि थाखाय साखाफारा जानानै फैनो नागिरदों आरो जोंनि माखासे गान खनगिरि गुफुर हालामनिफ्राय फुंजा फंबायाबो गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव दसे सम गावनि गोदै गारांजों एक्शन टिभिफोरनो दसे गोजोनग्लाय होनो थाखाय फैनो नाजादों आरो जोंनि बर' माहारिनि गान खनगिरि सिनायजानाय बिग्राय ब्रह्म बिथाङाबो दान्दिसे जोबथेसालियाव गावनि रैसुमै गारांखौ जोहोलावफोरनि खाथियाव दसे सम बिथांमोननि खाथियाव खननानै गोजोनग्लाय होनो थाखाय आगान सुरबोगौ। बिनि थाखाय जाय दिनै फुंजा फंबाय आरो लोगोसे बिग्राय ब्रह्म आरो गरायसर हालामनिफ्राय मोसाखावरि बागुरुम्बा गासै लोगो नांनानै गुवाहाटीनि जोबथेसालियाव दसे सम मोसाग्लांनानै गान खननानै गोजोनग्लाय होनो थाखाय बिथांमोना हेफाजाब होनो थाखाय साखाफारा जानानै दंसै। बिनि थाखायनो जायफोर जोबथेसालियाव माखासे गारबोनाय समफ्राव सरकारनि आयेन बायदि सरकारनि नेम निथि बायदि माखासे बैसागु बा बिहु बेबायदि जोबथेसालि सिङाव बैसागु फांसन फाथिबोदोंमोन। बेबायदि समाव गुबुन हारिफ्रा दसे सम जोबथेसालि सिङाव माखासे गुबुन हारिफ्रा दान्दिसे समबाबो जोबथेसालि सिङाव रंजानानै फैनायखौ नुदोंमोन। नाथाय बेसेबांबा सम जोंनि एक्शन टिभिफ्रा बोसोर बोसोर हांमा सुरै सुरै जोबथेसालियाव थाबोनायनि उनाव देग्लायनि बैसागु जोबथेसालि सिङाव सरकारनि आयेन बायदि फालिनो थांनायाव बिथांमोना खबर हरदों दे साननैसोनि सिगां जोबथेसालि सिङाव माने 100 जनसोखौल' जोबथेसालि सिङाव सोनाय जागोन आरो बिनि उनाव आं बिथांमोनजों 100 जननि बारा जायोबा सोनो हागोन ना हाया होननानै सावरायनो थोनदोंमोन। नाथाय बिथांमोना 100 जन हाबनायनि थाखाय पारमिसनखौ मोनथ'नाय बायदि जाहैबाय आरो बिनि उनाव एसे बाराफोर जायोबा सावरायलायनानै सोनायनि माखासे सावरायगासिनो दं होननानै बिथांमोना माखासे सरकारनि आयेन बायदि बिथांमोनजों सावरायनायखौ नाजागासिनो दं। नाथाय जायफोर मोसाखावरि गान खनगिरि आरो जायफोर रायजो राजाफोर फैनो नागिरदों मथा मथि 100 जननि हाबनायखौ माखासे सरकारनि आयेन बायदि पारमिसनखौ मोननानै दंथ'यो। नाथाय 100 जननि बारा जायोबा सोगोन सोआ खुनु जों खबरखौ मोनथ'वाखै आरो जायफोर 100 जननि जुदि बारा जायोबा रायजो राजाफ्रा सावरायलायनानै फाला बदल हाबनायनि माखासे सुबिदाखौ सावरायलायनांगोन आरो बेहाय बारा सम नङा 2 घन्टानिफ्राय 3 घन्टासिमल' बेहाय हाबाफारिया। अब्ला जों दान्दिसे सम बे रंजानायनि समाव बाहागो लानो थाखाय बिग्राय ब्रह्म देंखो होनानै जोबथेसालियाव दसे गोजोनग्लाय होनो थाखाय बिथाङाबो फैगोन होननानै खबर हरनाय जादों आरो सानजानि गुफुर हालामनिफ्राय फुंजा फंबायाबो फैनो थाखाय बेहाय साखाफारा जानानै दं होननानै जों खोनानो मोनो आरो बागुरुम्बा मोसाखावरि गरायसर हालामनिफ्राय
जोबथेसालि सिङाव फैनो थाखाय बिथांमोनाबो साखाफारा जानानै दं होननानै जों खोनानो मोनो। दिनै जों माखासे जोबथेसालि सिङाव थाग्रा जोंनि सिनियर जुनियर जोंनि माखासे बिदा फंबाय दैदेनगिरिफोरनि खाथियाव माखासे बिथांमोननो गोदान बोसोरनि गाननाय जोमनाय जानाय लोंनायनि थाखाय माबा मोनसे जों बिथांमोननो होबोनो हायोबा आरो हैनो हायोबा जोंनि थाखाय जों मोजां सानदोंमोन। नाथाय जों मोनथाम मोनब्रै चेनेलजों दिनैसिमलागै 25,000नि खाथियाव बा 25,000ल' माखासे थाइसेबाबो थाइनैबाबो हरनानै जायफोर हरगिरिफोरनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बयनिसिमबो खुलुमहरो। सोरबाया थाइसे, सोरबाया 2,000, सोरबाया 1,000 हरनानै जायफोर जोबथेसालि सिङाव हैनो थाखाय 25,000सिम जोंनि बा आंनि एकाउन्टआव जायफोर सोनानै हरग्रा बिथांमोननिसिम हाजासे आं गले गले बयनिसिमबो खुलुमहरो। नाथाय 25,000 थाखाजों बिथांमोननो गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बिथांमोननि माखासे गोदान बोसोरनि मुङाव 25,000 थाखाजों बेसेबां हाथावना बेखौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिबो खाथियाव आं मोनसे सोंलु खालामो। नाथाय माखासे गुबुननि फनजों फन खोनानो मोनदोंमोन फेरेंगा सारा जानायनि आरो आर'नाइ गस्ला हरगोन होननानै। नाथाय बेसेबां सैथो जों दिनैसिम स्पष्ट मोननाय जायाखै। आर'नाइ गस्ला आरो जानाय लोंनायखौ जायफोर जोबथेसालियाव थाग्राफोरनो सोरबा बिपिएफ हान्जाया हरबाबो बेहाय खुनु माखासे राजनितिक थाया। जोबथेसालियाव जाय बर' हारिनि थाखाय सोमावसारनायाव सोरबा इउपिपिएलआ हरोबाबो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय हरोबाबो बेहाय राजनितिकनि माखासे खोथा थाया। सोरबा बिपिएफ पार्टियाबो जुदि हरोबा बेहाय खुनु राजनितिकनि खोथा फैया। बिनि थाखायनो मोनफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि सोरबा बिपिएफआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा जोबथेसालियाव हरोबा जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बिथांमोननो जेबो लस गैया होननानै आरो बिथांमोना जेबो राजनितिकनि सायाव जेबो खोथा फैया होननानै आं बेखौ सानो। एप्रिलनि 30 थारिखनि सिगां जायफोर जानाय लोंनाय गाननाय जोमनायखौ हरनो गोसो जायो, मानो होनोबा बिथांमोननो जोङो साननै बा सानथामनि सिगां बिथांमोननो जानाय लोंनाय माखासे मैगं थाइगं बेदर नाफोरखौ जों हैनानै फैखानांगोन। मानो होनोबा बिथांमोननि माखासे साननाय हनाया साननैनि सिगां बा सानसेनि सिगां जों हैयाबा हयथ' बिथांमोननि गोसोआव माखासे गोनो गोथो सिङाव जानाय लोंनायनि माखासे लाहार फाहार आरो बिथांमोना जानाय लोंनायनि माखासे सिङाव लानाय गोदान बोसोरनि बेबायदिया गोनो गोथोखौ जागोनखौ जों नुहुरो। बिनि थाखायनो जायफोर सोरबा फेरेंगायानो जा सोरबा इउपिपिएल पार्टिनि मानसियानो जा बिपिएफ पार्टिनियानो जा जिखुनु जाया 25 थारिख बा 26 थारिखसोआव जुदि सोरबाबा हरनो गोसो जायोबा बड'लेण्ड बासनिफ्राय जोङो रिसिभ खालामनो हागोन। जायफोर जानाय लोंनाय गाननाय जोमनाय जुदि हरनो गोसो जायोबा गुबुन आसामनि बासफोराव हरफायोबा जों गुवाहाटीनि बास फैनाय जायगाफ्राव जों थांनानै रिसिभ खालामनो हागोन। अब्ला गस्ला गांसे लांबाबो आर'नाइ गांसे लांबाबो आरो बिथांमोननो माखासे बेदर जाग्रा मुवा लांबाबो 25,000 थाखाया थोगोनखौ रायजो राजाफ्रा हिसाब खालायोबा रोखा नुहुरो। बिनि थाखायनो आंनि बे फोरमायनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला आं आखाइ खबजोबनानै बयनिसिमबो निमाहा बियो।